कमिसननि जानाखि समस्ति दानायनि फाइनाल फोसावनाय जों बेखौ गुदि खिथा गासिबो जोङो स्टाडि खालामनानै आरो लोगोसे गोरों गोरों एडभकेटफोरजों जों सावरायनानै नायदों आरो जोङो जोंनि दानि स्टाडि खालामना मोननाय बेबादिब्ला जे भारत संबिजितनि 332 आर्टिकल 456 बेखौ इलेक्शन कमिसननि जानाखि ड्राफ्ट बे ड्राफ्टआ फाइनाल खालामनाय जादों आरो लोगोसे बिटिसिनि जानाखि 4.7 एकर्ड स्पिरिट बे 4.7 खौ फाइनाल खालामनाय जादों आरो लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकल बिनि 1C बेखौ फाइनाल खालामनाय जादों। दा जों बेखायनो बे फाइनाल खालामनायखौ जों नायनानै जोङो बुजि मोनबाय जे बेखौ जों जुदि कर्टआव चेलेन्ज खालामाबा दा जोङो जोंनि भबिसतखौ गिख्रंथाव जोङो थासारियाव जों नुगोन, बर' हारिया खैफोदाव गोलैगोन बेखौ नुनो मोनदों। दा जोङो इलेक्शन कमिसननो जावले जावले कमप्लेन होदोंमोन जे बिथांमोना जेनाखि ड्राफ्ट नटिफिकेसन जोंनो देखायदोंमोन, फोसावदोंमोन क्लेम एन्ड अबजेक्शननि जानाखि ड्राफ्ट फोसावनाय जों बेखौ लानानै जों जावले जावले कमप्लेन होदों जे बे संबिधानफोरखौ फाइनाल खालामनाय जादों, सिफायनाय जादों, मोजां जायाखै आरो जों बेखौ गनायनो हाया होननानै जों बुंनाय जादोंमोन। खिन्थु दुर्भाग्य इलेक्शन कमिसना जोंनि जानाखि कमप्लेन खालामनाय, जों अप'ज खालामनाय आरो जों क्लेम खालामनाय बेफोरखौ जोंनि माने लुबैनाय बायदि खालामाजासे जोंनि बेरेखायै थांनाय जादों आरो संबिधानखौ सिफायनानै थाङै थुङै बिटिसिनि जानाखि समस्तिफोर बे समस्तिखौ फोसावदों। दा बे हिसाबै जों दिनै थिरां खालामबाय दा जों बेखौ जों जुदि चेलेन्ज खालामाबा सिरि थानानै जानाय नङा, जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन। जोंनि कमप्लेनानो जुदि आदौ जायाखिब्ला जों गणतान्त्रिक भाबै जि कमप्लेन होबाय, जों लिगेल भाबै जोङो माने कमप्लेन होबाय, संबिधानखौ लानानै जों जेराव कमप्लेन होबाय इलेक्शन कमिसननो, इभेन जोङो इण्डियानि प्रेसिडेन्टखौबो जों लोगो हमलायलायबाय। दा बे खेथ्रआवबो जुदि जोंनि कमप्लेना जुदि गनाय जायाखिब्ला जोंहा उफाय गैया, मोनसेल' उफाय बेनो जाबाय जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगौ। दा जों बेखौ लानानै जोङो कर्टआव चेलेन्ज खालामनाय जाबाय। जों थांनाय 30 सेप्तेम्बर खालि जों गुवाहाटि हाइकर्टआव जों केस होनाय जाबाय आरो गुवाहाटि हाइकर्टआव केस होनायनि उनावनो आरोबाव गुवाहाटि हाइकर्टआ 6 अक्ट'बर खालि मोनसे हियारिं लाबाय। हियारिं लानानै बेयाव 1 घन्टा मोनसे डिबेट जादों, 1 घन्टा 9 मिनिट डिबेट जादों आरो बे डिबेटखौ अलरेडि बयनोबो जोङो माबा खालामनानै भिडिअ खालामनानै हगारनाय जाबाय, इउटुबफ्रावबो हगारनाय जाबाय। बे डिबेटआ जोबोद मोजां डिबेट जादों, जोंनि फेभारावनो डिबेटखौ मोजाङैनो खालामनाय जादों आरो जाजआबो जोबोद मोजां खोनासंनाय जादों आरो बे केसा जे एक्सेप्ट जायो, बे केसखौ जे होनो हायो बेखौ हाइकर्टनि जाजआ रोखायैनो ओइदिनखालि फोरमान होनाय जादों, फकास खालामदों। आरो लोगोसे कनस्टिटिउसना जे भायलेट जाबाय जोंनि बिटिसिनि डेलिमिटेसननि थाखाय, बे कनस्टिटिउसन भायलेट जानायनि जायनाखि दफाफोर बेखौ मोनफा मोनफा बुंनायाव जोंनि आसामनि मानगोनां हाइकर्टनि जास्टिसआ मोजाङै खोनासंनानै बेखौ गनायनानै लादों आरो बेखौ इमिडियेटलि माबानो थाखाय बिसार खालामनो थाखाय दा जाय अपोजिसन ग्रुप रेसपन्डेन्ट बे रेसपन्डेन्टफोरनो नटिस सार्भ खालामनो थाखाय मोनसे अर्डार होनाय जाबाय थांनाय 6 तारिख अक्ट'बर खालि। दा गासै मोनबा जायनाखि अफिस दा बेयाव बिसोरखौ रेसपन्डेन्ट खालामनानै बिसोरनो नटिस होनाय जाबाय। दा फार्स्टआवनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इलेक्शन कमिसननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो लोगोसे माबानि चिफ इलेक्शन कमिसन बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो बिनि उनाव माने ल' एन्ड मिनिस्ट्रि सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय। बिनि उनाव मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनोबो खालामनाय जाबाय। ओमफ्राय आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ सेक्रेटारि आसामनि चिफ सेक्रेटारि बेनोबो नटिसखौ सार्भ खालामनाय जाबाय आरो बे नटिसआ बेखौ होदों दा नटिस शुड बि रिटार्नेबल उइदिन 4 उइक्स बेखौ होनाय जादों आरोखि। 4 उइक्सनि गेजेराव बे नटिस सार्भ खालामनाया रिटार्नेबल जाफैनांगौ होनदों। दा गथिखे नभेम्बरनि लास्ट उइकहालागै बे नटिस सार्भिसा रिटार्न जानांगौ। ओमफ्राय नभेम्बरनि लास्ट उइकआव जुदि नटिस सार्भिस रिटार्न जायोब्ला बेथ' डिसेम्बराव आरोबाव मोनसे हियारिं जाबावगोन। दा जों बेखौ आसा खालामनो हायो। दा जिखि दा जादों
जोङो दा केस होबाय जेब्ला जों सानना लादों जे जोंनि जेसेबां खैफोद जादों बर' जाथिया जोंहा जेसेबां अलखद जादों जों बेखौ जुजिनांगोन नाजानांगोन आरो जोंथ' बे गोरिब दुखिनि थाखाय नाजायोब्ला गोरिब दुखिनि थाखाय जों खामानि मावब्ला हयथ' इसोरा जोंखौ सहाय खालामगोन जों आसा खालामो जोंहा बिसास दं आरो जों दिनैसिम जानाखि नाजाबोदों जुजिबोदों केस होबोदों बे केसफोराव जों मोनफा मोनफा दिनैसिम साक्सेस जाबोदों होननानै जों दिनै बुंनो हायो जों देरहाबोदों आरो दिनैबो जों बेयाव निस्सय देरहागोन आरो जोंजों लोगोसे गोरिब गुन्द्रा आइ आफानि बयनिबो आशीर्बाद दं आरो बे आशीर्बादा जोंनि थाखाय गिदिर मोनसे सहाय जागोन जों सानो रायजो राजाफ्रा जोंखौ जाहाथे बयबो मदद खालामो गोसो गोरबोजों थुलुंगा होयो जोंनो आशीर्बाद होयो जों बेखौ खावलायो जों देरहानांगौ आरो जों देरहाथारनांगोन दा बाथ्रा जादों जे माबे धाराया दिनै जोंनि थाखाय गाज्रि बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय मानो गाज्रि दा बे बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों दा दिनै जोंनो बिटिसि जायनाखि एकर्ड बिटिसि एकर्डआव 4.7 रोखा रोखा लेखादों जेब्ला बिटिसिआव डेलिमिटेसन जागोन डेलिमिटेसन जायोब्ला अब्ला भारत संबिजितनि 330 आर्टिकेल 6 बादियै माने बिटिसिनि जेसेबां समस्ति जागोन बे समस्तिफोरखौ रिजार्भ खालामनाय जागोन होननाय बे जिनिसा रोखा रोखा 4.7आव बिटिसिआ दंखायो दा बे मोनसे ओमफ्राय लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकेलनि 1C बेयाव रोखा रोखा दङ बे माबाफ्राव 6 शेड्युल एरियायाव लकसभा समस्तिखौ ट्राइबेलफोरनो रिजार्भ दोननाय जागोन होननाय बे जिनिसा लिरनाय दंखायो दा बे हिसाबै दा जोंनाव जुदि मोननै समस्ति लकसभा समस्ति जुदि जोंनो होबायब्ला क'क्राझार आरो उदालगुरि दा बे मोननै समस्तिया जोंनो रिजार्भ जानांगौमोन दा जोंनि बे मोनसे जुक्ति ओमफ्राय लोगोसे जे जोंनो जायनाखि 332 आर्टिकेल 6 जेखौ बुंदों बे 332 आर्टिकेल 6 बादिब्ला बे जाय माने जेसेबां माने बिटिसि एरियायाव रिजार्भ माने जों डेलिमिटेसन बानायगोन समस्ति बानायगोन बे समस्तिफोरा रिजार्भ जानांगौ होननानैसो बेयाव लिरनाय दं रोखा रोखा लिरनाय दं हिसाबै बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय गासिबो रिजार्भ जाजोबनांगोन खिन्थु मोनसेबो रिजार्भ जानाय जायाखिसै ओमफ्राय लोगोसे दंबावो 330 आर्टिकेलनिनो 5आव दंबावो जे बिटिसिनि खुनु सिमाखौ बाराजासे सिमाखौ एनक्रस खालामाजासे बिटिसि बाउन्डारि सिङाव थानानै माने सिमाखौ समस्तिखौ बानायनांगौ होननाय बे 330 आर्टिकेल 5आव बेयाव रोखा रोखा लिरनाय दं दा दिनै खिन्थु बेफोर गासिखौबो भाइलेट खालामजोबनानै दिनै जोंनि बिटिसिनि जायनाखि 6 शेड्युलनि गोहो 6 शेड्युलनि गोहोखौ सिफायनाय जाबाय 6 शेड्युल गैयि बायदि खालामनाय जाबाय दा दिनै दरं माने उदालगुरि मोनसे लकसभा समस्ति बानायबाय आसाम सरकारा इलेक्सन कमिसना दा दरं उदालगुरि बे मोननै माने नामजों मोनसे लकसभा समस्ति बानायनो हायामोन दा बे जायनाखि लकसभा समस्ति बानायबाय बेबो बिटिसिनिनो गासै 6था समस्तिखौ एमएलए समस्तिफोर बे एमएलए समस्तिखौ लांनानै बिटिसि सिमाखौ सिफायनानै बिटिसि सिमा सिफायनानै माने इन्डियान कन्स्टिटिउसननि 330 आर्टिकेल 5खौ सिफायनानै माने दरं आरो उदालगुरि समस्ति बानायनाय जाबाय बे क्लियारलि संबिधानखौ सिफायनाय जादों बे बिटिसिनि सिमाखौ सिफाय मोनामोन बे जोंहा माने 6था समस्तिनि गेजेरावनो उदालगुरि मोनसे समस्ति जायोमोन दा गथिखे बेजोंबो मोनसे जोंनि बिटिसिनि जायनाखि 6 शेड्युलनि माने आयेन बे आयेनखौ सिफायनाय जादों दा बे मोनसे ओमफ्राय लोगोसे बिटिसिआव समस्ति बानायबाय आगोलाव 12था समस्ति दंमोन बे 12था समस्तिनि गेजेराव जोंनो 6था समस्तिया रिजार्भमोन दा 12था समस्तिनि गेजेराव एबार 15था समस्ति बानायबाय दा 15था समस्तिनि गेजेराव जोंनो मा जाखो 6थाल' समस्ति जोंनो रिजार्भ खालामबाय बाखि 9था समस्तिया दिनै जेनेरेल खालामना होबाय दा बे गथिखे बे भारत संबिजितनि जायनाखि 330 आर्टिकेल 6 बे 6खौ भाइलेट खालामनाय जाबाय सिफायनाय जाबाय बे रोखा रोखा जाबाय दा गथिखे दानि डेलिमिटेसन इलेक्सन कमिसना फोसावदों बे जोंनि थाखाय गोजोनथाव नङा जों बेखौ बरायनो हाया जों बेखौ गनायनो हाया आरो बेखौ जोङो आजावनानै लायोबा जों सिरि थायोबा जाथिया जोबगोन जोंनि 6 शेड्युला जोबगोन बेखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामनांगौ होनना जों दा खर'आव केस होनाया दा जों खर'आव केस होदों जोङो गासै 7 जों लोगो लानानै केस होनाय जाबाय अबयसे जोंजों गुबुन गुबुन आइ आफा रायजो राजाफोर दङ गुबुन गुबुन आफादफ्राव जोंजों लोगोआव दङ दा जोङो सानसुमा खुंगुर बसुमतारी जनरल बसुमतारी ओमफ्राय अमरसिं ब्रह्म ओमफ्राय दाराव लेख्रेब नार्जारी नामाव जों बे केसखौ जोङो होनाय जाबाय दा बे हिसाबै दिनै 6 थारिखआवबो हियारिं जालांखांबाय आरो फैगौ नभेम्बरनि लास्ट उइकआव हयथ' जों मोनसे हियारिं मोनगोन आरो उनाव बिसारा जालांबाय थागोन दा बे
दा दिनै रोखा रोखा जाबाय इलेक्सन कमिसना जानाखि जोंनो बिटिसि समस्ति बानायबाय बे बिटिसि 6 सिडिउलखौ सिफायनाय जाबाय बे रोखा रोखा जाबाय बेनिफ्राय प्रमान जाबाय दा जोंहा दुखुनांथाव बाथ्रा जादों मा दिनै जोंनि आफादफ्रा दिनै बे एथ' गिथाव बाथाव जे जोंनो माने बियाब दाफुंना होबाय बे गिथाव बाथाव बियाब दाफुंना होनायनि उनावबो जोंनि आफादफ्रा दिनै जेबो सेन्स फैयाखिसै जेबो गोथौयै सिन्ता खालामाखिसै जों जे खैफोदनिफ्राय उद्धार जानांगौ जाथिया जे उद्धार जानांगौ दिनै बेखौ सिन्ता खालामाब्लानो दिनै मा जाखो बमा गावबाय रंजाबाय दा दिनै डिफेन्स बर'मोनहा रंजाबाय फुरथि खालामबाय आरो दिनै क'क्राझार समस्तिनि इस्ट क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इसलारिमोनहा बरायबाय बमा गावबाय रंजाबाय दिनै इउजि ब्रह्म मन्त्रि बिथांमोना रंजाबाय बिथांमोना बुंबाय जे इलेक्सन कमिसना जानाखि फोसावबाय बेखौ जों खुनु जेबो खालामनो हाया रावहाबो क्षमता गैया रावनि बिफानि सम्पति नङा बियो इलेक्सन कमिसनसो बायदिसिना होनबाय अथ'सो नोङो गावनि दतमानि जायनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि जोनोम जायगा बे दानख'ना लांदों बे समावबो बिसोर रंजादों फुरथि खालामदों दिनै बनरगावनि मैखोम बर' बिखा जायखौ बनरगावखौ जों माने गावनि बर'नि असे बिखा बायदि सानलायो दिनै बेनि एरियाखौ दानख'ना लांबाय बे समावबो जेबो बुङाखै सिरि थाबाय दा बेफोर दुखुनांथाव समाव जों लुबैदोंमोन जोंनि आफादफ्रा गोख्रों जानांगौ जेबो बुङाखिसै दा दिनै जोङो लुबैदों बर' फरायसा आफाद डिफेन्स बर' बिथांमोना स्ट्रं जानांगौमोन दा बेबो गैया जेब्ला थांनाय 13 जुलाइआव जाने गुवाहाटीआव मोनसे क्लेम एन्ड अबजेक्शननि हेरिं लायो 13 जुलाइ खालि बे शंकरदेब भवनाव आरोखि शंकरदेब कलाकृष्ण माने कलाक्षेत्र बेयाव दा बे समाव बिथाङा माबा बिटिआरनि माने डेलिमिटेसन लाबायबाय दा रोखा रोखा लिरनाय दंखायो इलेक्सन कमिसन फोसावनायाव बे बिटिएडिनि डेलिमिटेसन बे बिटिसिनि डेलिमिटेसन बे बिटिआर नङा दा बिथाङा बिटिआर होनबाय बे बिटिआर खुनु नटिफाइयानो जायाखै जेबोआनो जायाखै आरो नों बिटिआर होनबाय जेब्ला बे 6 सिडिउल नङा बिटिआरआ खुनु संबिधाननि खुनु धाराजों एकर्ड जायाखै दा नों बिटिआर होनबाय थाबाय बे बिटिआर होनबाय थाबाय नों 6 सिडिउल नङा दा दिनै बिटिआर होननाय लोगो लोगो बिटिआर बादि खालामना होबाय दा 6 सिडिउल गैयै मोनसे माबा डेलिमिटेसन खालामना होबाय दा बेफोर दुखुनांथाव आरो दिनै जोंनि माने MLA जोंहा चिरांनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङाबो बुंनो हाबाय जे बिटिसिआ गैला होननानै ओमफ्राय जोंना माने MLA सरि माबा रायजोनि MP रोनगोरा नार्जारी बेबो बुंबाय बिटिसिआ गैला जोब्बाय थारमाने बिटिसि गैला माने 6 सिडिउल गैला बिटिसिआ 6 सिडिउल दाजानाय आरो बे बिटिसि गैया होनबायब्ला नों 6 सिडिउला गैला ना बेजों प्रमान जाबाय आरो नों बिटिआरआथ' खुनु 6 सिडिउलजोंबो माने एकर्ड जायाखै आरो दिनै बिटिआरआ खुनु दिन दिनैसिमबो 6 सिडिउलनि माने पावारखौ एमेन्डमेन्ट खालामनानै दिनै बिटिआर खालामना होआखै दा गथिखे नों बिटिसि गैला 6 सिडिउल गैला दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाबाय जोङो दिनै बे एथ' गिदिर अलखद टाइमाव जोङो माने डिफेन्स बर'मोनहा गोख्रों जानांगौआ गोदाव सोराव 15 दाननि गेजेराव 6टा सिट MLA सिटखौ जोंनो होबानो जागोन होनलाबायबाय नों माबे बिसिसिआव 6टा सिट सरि माने 10टा सिट बिदों बियो 15 दान गेजेराव 10टा सिट होबानो जागोन ट्राइबेलफोरनि थाखाय होनलाबायबाय बियो दा नों माबे बेसिसाव नोङो 10टा बिखो नों 15 दान जायगायाव मोनसे बेसिस नांगोनथ' नों बिनायनि उइदाउट बेसिस खुनु बेसिस गैया मु गैया खुनु जुक्ति गैया मु गैया नोङो 10टा बिनाय माने नोङो मा फायखारि खालामनायसो जाबाय बे बेफारि आसखा नोङो माने दावबायनायनि रोखोमसो जाबाय बे नोंहा मोनसे बेसिस नांगौ नों मानो नों 15 दान जायगायाव नों 10टा बिखो बेनि बेसिस नांगौ संबिधाना नोंखौ बुंदों रोखा रोखा बे समस्थिया गासिबो नोंनि माबा जाजोबनांगौ ट्राइबेलफोरनि रिजार्भ जाजोबनांगौ ओंखारदों दा जों संबिधान बाथ्राखौ लानानैसो बिदों एसे दा बेयाव जोंखौ हयथ' बुंलादों माने एखेरे थानासायैनो जोंलायनो थानासायि एखेरे जेखौ जाया बेखौ बिलाबायो जों मानो जेखौ जाया बेखौ बिदोंमोनलाय संबिधाना जोंनो होदों बेखौ जों बिदों दा दिनै कार्बि आंलंआ गासिबो माने समस्थिया रिजार्भ जाजोब्बाय डिमाहासाव समस्थिया दिनै 6 सिडिउल बादियै रिजार्भ जाबाय दा जोंनाव मानो जाया बिदिबालाय दा जों बेखौसो बुंदों दा गथिखे जोंनो 6 सिडिउलनि आयेन बादियै जोंनो माने माबा जानांगौ जोंनि डेलिमिटेसन जानांगौ जों बेखौ बिदों जों बेखौसो बुंबायदों जों थानासाय माने बाथ्रा गैया जोङो खुनु माने सोरनिबा माने नन ट्राइबेलफोर बा जोंनि बिटिसिआव थानाय जायफ्रा जाथिफोर बे जाथिफोरनि जे मोनथाय संबिधानिक मोनथाय जों बेखौ सेनाय बाथ्रा बुङाखै बिथांमोना जायनाखि 6 सिडिउलाव जि प्रभिजनजों बिसोर सिकिउरिटि मोनो बिसोर सेफगार्ड मोनो बिसोर प्रटेक्सन मोनो बेखौ मोनगोन बिसोर लाथों जोंहा बेयाव आपत्ति गैया
खिन्थु नोङो जोंनि अधिकारनि बाथ्राखौ जों बुंनायाव जोंहा मा जोंहा खति जादों जोंथ' बुंनो हायो जोंहाथ' राइट दं जों बुंनांगोन दा जों दुखु खालामो दा दिनै जोङो दिनै एथ' नुबाय जे बिटिसिआव जे माने दिनै पावारा गैलिया बिटिसि पावार लांजोब्बाय सिक्सजोनाव दिनै गैलिया बेखौ लांजोब्बाय बिटिआरआव जेबो पावार गैया बेफोर बाथ्राखौ दिनै बयबो बुंगासिनो दङ रायजो राजा बुंबाय जेसेबां इउटिउबारफोर दिनै बुंगासिनो रोखा रोखानो आफादफ्राबो बुंगासिनो रोखा रोखानो दा दिनै बेफोरखौ दिनै माने जोंनि एबसुनि आफादगिरि दिफेन बर'मोनहा क्लियारिफिकेसन फैनांगौ बुंफैनांगौ जे ओरै इसोर रायजोफोर भुल बुजिनाङा बिटिआर सुक्तियाव ओरै दं बिटिसि सुक्तियाव ओरै माने बिटिआर सुक्ति बायदि ओरै गैया बे बाथ्राखौ दिनै क्लियारिफिकेसन होनो नागारै बिसोर जेबो बुङा जासे बाहेराफोरा सोरखौबा माने गाज्रि खोथा बुंनाय थुनाय सोरखौबा माने गाज्रि माने काउन्टार होनाय जाय मानसिया खुनु स्टाडि गैया जाय मानसिया खुनु डकुमेन्टजों माने रिलेसन गैया दा बेफोरखौ बुंहोलाबायनाय बेफोर अननाय बिदिखौ खालामनो नाङा बुंफै क्लियारिफिकेसन फै जाहाथे दिनै बे टाइमा जुक्ति होलायनानै जुक्तिखौ जों मानिलायनानै लानायसो टाइम बियो बे नङैनि बाथ्रा बुंलाबायनानै एखे मानसिखौ असनमान खालामनाय लैया फोनांनाय सोर अमरसिं ब्रह्मआलाय सोर आं सिनाया होनलाबायनायफ्रा बेफोरथ' माने जुक्ति गोनां बाथ्रा जाया मानो सिनायनांगौ फालाय आंखौ मालाय मानो सिनायनांगौ सोरखौबालाय मानो सिनायनांगौ दरखारथ' गैया एबसुआव ओंखाराखै बिसोर मा सोरलाय एबसुआव फाथैना थाया होननाय बाथ्रा बेफोरखि जुक्ति गोनां जादों जोङो मा जुक्ति होदों सोर मा जुक्ति होदों बेखौ खोनासं बेखौ बुजिनानै ला बे बाथ्राखौसो बुंदों आं मोनसे माने माबानि बाथ्राखौ आं एसे बुंफिनदों कबीर दास हिन्दी साहित्यनि माने गुरु आरोखि बयनिबो गुरु बेखौ माने महात्मा गान्धी मोनहाबो बेखौ गुरु मानियो दिनै ज्योतिबा फुले बिसोरबो माने गुरु मानियो आरो दिनै जोंहा डक्टर आम्बेडकार बिसोरो गुरु मानियो दा बे माबाया बुंदों कबीर दासआ बुंदों गावनि साखि कबितायाव लिरदों बे लिरदों जाति न पूछो साधु की पूछ लीजिए उसकी ज्ञान मोल करो तलवार की पुराना दो म्यान ओरै होनदों जाति न पूछो साधु की माने मा नायदों पूछ लीजिए उसका ज्ञान साधुआ मा जातिनि बेखौ सोंनो नाङा दा सों बिनि गियानखौ सोंनानै ला होनदों बेहा बेसेबां गियान दं बेहा बेसेबां गुन दं बेखौ सोंनानै ला बेखौसो बुंदों दा जोंना नों बुङोब्ला जातिनि साधुनि गियानखौ सोङा जासे नों मा जातिनि साधु होनना बुङोब्ला बे अगियान जाबाय मुर्खसो जाबाय बे दा जोंना अमरसिं ब्रह्मआ मोनसे खोथा बुंबाय बेखौनो आं अमरसिं ब्रह्मआ सिनाया सोर बिलाय ओरै होनलाय जेब्ला बे जोंनि बे मुर्खथाखौसो फोरमान खालामनाय जायो आरोखि जों बुंबाय जेनेबा सोरबा मानसि बुंबाय जोंनि गेजेराव सोरबा बुंबाय नों बहा थैनानै थाया बिसोर दं नंलाय बेबायदि खोथाफ्रा खोब अगियान आरोखि दा बे मल खर' थलबारखि पुराना दरमियान थलबारखौ नों बे गोबौ दाहारखौ नायनानै नों माने माबा खालाम बन्दबस खालाम दामखौ खालाम खिन्थु बिनि बाकसखौ नाय नङा बिनि बिखौखौ नाय नङा ओरै होनदों कबीर दासआ एथ' गियानि खोथा बेफोरखौ जों दिनै सोलोंनांगौ आरो बे माबा मोनसे बुङो आरो नोंसिनि एबसुनि आन्दलन बहा थाया बहा एब्रियानो थाया होनलाबायनाय बे जिनिसा अजुक्ति बियो दिनै खत्थ' मोजां मोजां एबसुआव दिनै माने मावबोनाय लिडार जाबोनाय खत्थ' मोजां मोजां दं सोरखौ मख'थ्र'नो फालाय जों अनेक लोगो मोनबोदों जोंनो बिसोरनो गियान होबोदों दा दिनै बिसोरखौ सोङोब्ला बहा फोथायना दं बिसोरो एबसुनि आन्दोलाव होनना बुङोब्ला बेथ' अगियानफोरसो राव जाबाय खत्थ' मोजां मोजां मानसि दङ दिनै एबसुआव मावबोनाय खनखिसर नार्जारिनिफ्राय आरम्भ खालामनानै बिनि उनाव दमरुधर ब्रह्ममोन थाबाय ओजों खेर' नार्जारिमोन थाबाय बिसोरबो SC पास जादों अफिसार जालांदों गिदिर गिदिरनो आरो जोंहा बिनि उनाव जितेन बरगयारिमोन थाबाय बिसोरबो बिराद आन्दलन खालामबोदों बिसोरबो SC अफिसार जादों उनाव IAS माने प्रम'सन बिसोर मोन्दों आरो बिनि उनाव जोंहा नै प्रफुल्ल हाज'वारिमोन गोरिब गुन्द्रा मानसिफोर एखे फायजामा गाननानै बिसोरो कलेज फरायनाय मानसि बिसोरो दा दिनै SC जादों बिसोरो कमिसनार जालांदों बिसोरो इडुकेसन सालायदों रबिनसन मुसाहारिमोन दा बिसोरो माने IAS नमिनेसन मोन्दों बिसोरो बिटिसि सालायदों एबसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन माबाबो रबिनसन मुसाहारिनाबो बिसोर गासिबो एबसुनि बिबान गोनांजोमोन बेनुधर बसुमतारिमोन एथ' लेखा गोरों रोंबाय बिसोरो कलेजाव GS जादों खामानि मावदों बिसोरो डक्टर रबिन बसुमतारि बिसोरबायदि मानसिया नुबाय बिसोरबो बिराद मोजां माबानाय एबसुआव मावलांनाय रहिनार औवारिमोन दं दा बिनि उनाव लेटेस्ट जोंहा परमेश्वर ब्रह्ममोन दं आरो बेल' माने दा प्रफेसारबो दं आरो एल' कारिजनबाबोथ' मावबोदों एबसुआवनो दा बिदि मोजां मोजां मानसि माने मावलांदों एबसुआव आरो जाय सिगांनि माने मावथिफोर बिसोरो जोंनो थोजासे गियान लांदों थोजासे माने जोंनो बुद्धि लांदों आरो बिसोरनो थोजासे आदर्श गालांदों आरो बिथांमोननि आदर्श गियान बेफोरनि थाखाय जों दिनै माने मोनसे स्पिरिट मोनसे गोहो बोलो जों मोन्दों मोनसे सैथोबादि जाथि सिबिनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों बेबायदि गियानखौ जों बिसोरो मोन्दों दा जों जुदि बुङोब्ला बहा दंमोन बहा थैना दंमोन बे प्रमद बर'नि एबसु आन्दलन बुंब्ला बे मुर्ख मानसिफोरनि बुंनाय राव जायो एथ' मोजां मोजां दिनै जों लोगो मोन्दों जों बिसोरखौ सेलुट खालामो जों बिसोरखौ सनमान होयो बिदि मानसि जे जोंनि गेजेराव
गोरिब गुन्द्रा गावनि सिपिनिफ्राय फैसा खरस खालामनानै खामानि मावनानै जाथिनि सेबा खालामलांदों बिसोरथ' बोरायथाब रावबोथ' एबसु थायै थायैथ' एबसु खालामाखैना बिसोर थानांगौ नामा साख्रि बाख्रि लानांगौमोन बिसोरबो सोरबा एसएस अफिसार जानांगौमोन आइएस अफिसार जानांगौमोन बिसोर माने एखे गोदाव सोराव बिसोर बिदि माने गिदिं माने फैसा खाङै जानांगौमोन बेखौसो बुंगारदों नामा बे अजुक्ति बेफोरो दा दिनै माने बेल' आं मख'नांगौ जाहैबाय हेमन्त बसुमतारी हेमन्त नार्जारी बेबो आइएसमोन बे जोंजोंनो गोदो जों लोगो मोनलायदों बेयो एबसु ओंखारफादों बे सिङाव ओमफ्राय जोङो हेमन्त नार्जारी ओमफ्राय जा सन्जिब नार्जारी दा माने खोब माबायाव जयपुराव बे दङ दा डिआइजि जानानै दं आरोखि बे माबानि दा बेफोर एफा गिदिर माने मानसि जाबाय बिसोरो एबसु मावबोदों बेकग्राउन्डसना बे आरो बेल' माने जोंहा रन्जित शेखर मोसाहारिया मानाव गेदेर आदा रन्जित शेखर मोसाहारिया जेब्ला बे माने सिआरपिनि माने डिआइजिमोन बे समाव बे मोनानि 11टा 12टायाव हारसिङै बियो उइदाउट सिकिउरिटि सासेल' ड्राइभार लानानै अखा हाब्लाबो सादा हमनानै बियो जोंनाव थाङोमोन बियो उपेन्द्र ब्रह्मखौ नागिरदोंमोन उपेन्द्र ब्रह्मजों रायलायोमोन मोजां गाज्रि रायलायोमोन मोजां गिदिर गाज्रि बोसोन होयोमोन गियान होयोमोन बेफोर जोंनि थाखाय बेसेबां गिदिर कन्ट्रिबिउसन बेसेबां गिदिर सनमाननि बेक्ति दा जों बेफोरबायदि मानसिफोरखौ जों गोसोखांनांगौ बिसोरखौ जों सनमान नांगौ आरो जेब्लासिम जों बेखौ सनमान होग्रा गोसोखां होआ अब्ला बेबायदि मुर्खामै जों माने प्रश्न जों खालामबाय थागोन जे एबसुनि आन्दलनाव बहा दंमोन प्रमद बर'नि आन्दलन थेव बहा एब्रेना दंमोन बुंलाबायनायफ्रा बेफोर मुर्ख दा जिखि दा जादों आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जों दिनै बे एथ' गिदिर अलखद टाइमाव डिफेन्स बर'मोननि रला खोब मोजां जाथाराखै एखेबारे अननाय जाथारबाय रायजो राजा बयबो बुजिजोब्बाय दा दिनै बिथांमोना एथ' सिरि हाबजान दङ दिनै सानफ्रोमबो जों नुगासिनो दं बायदिसिना घटना जानाय मानसि गावथारनाय बुथारनाय जागासिनो दं बेखौबो सिरि जे बुङा दिनै नों एथ' करापसननि बाथ्रा जागासिनो दं बिटिसिआव करापसन एखेबारे जोबनो रोङा करापसना मोनफा मोनफा जों उदाहरना बुंनो हायो